बोले साम आरो जोंनिया बे फान्थल नै नेपालनि फिथौ जानो दायो नै नेपालनि फिथा बियो पानी पिथो पानी पिथो दे दे सामस नांगौबा सामस नायदो माबायदि नै नेपाल फिथौ दैजों बानायनाय जायो। दे जादो माबायदि आबौ बोरै थिगानो ना गोथाव दैनि दैजों हमनाय नेपालनि नेपाली नेपालाव पिथौ मोनजाबाय गासिबो जाजोब्बाय नै गावनो गाव जानो हायाखै आं जानोसै आंबो जागासिनो एसेबां माने मा होनो जारिमिना मोनहासयैनि खोथाखौ जों मैया रायलायबाय खिन्थु बेनि खोथाखौ जों मिथिया जाबाय लोगो खारन जों बे बेबहार गैया। 이제 पूर्ण माइरंनिदा एसे मैया माइरंनिला मोजां जासिनोमोन गोराबो जासिनायमोन आंना फोरमायालाय नै बयबो जागासिनो दे जादो जादो नेपालको रसगुल्ला हो नेपालको रसगुल्ला बनारसको रसगुल्ला हो। आरिनि बे नाफामनि ओमफ्राय थास' होनानै देनानैहाय लाइयाव जुना दोननायसै हरब्रै ओमफ्राय आरो सौबावनानै दानायसै थाव हालदै बादेर सामब्राम बादेर बेनो नाफालादु जाबाय। नाफालादु।